दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुम बे मोनसे आफादखौ दानानै दिनै नैथि जि बोसोर बेखौ फालिबाय। नैथि गायसनथाय सान बेखौ फालिदों आरो कुमारिघाटा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे लांगोनायाव लोगोसे तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बर' बिमा गौथुमखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा माहारिनि जि जेंना जेंगोना जोंनाव गोबां माहारिनि समाजारि जेंना बायदि बायदि थायो, जायखौ जोङो थोंजोङै सुस्रांनांगौबा आइजो माहारिनि गोनांथि दङ आरो बेखौ लानानै जिहेथु गायसननाय जादोंमोन। आरो बेबायदिनो बर' बिमा गौथुमा खामानि मावबाय थाबाय आरो खामानि मावनानै दिनै नैथि बे जोङो फालिथाय सानखौ जोङो मोनफैनो हाबाय। आरो बे मोनफैनो हानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बे जाहाथे इयुनाव आरो जाहाथे गोलाव सम बर' आइजोनि जेंना आरो माहारिनि जेंना आरो जोंनि बर' माहारिनि जौगानायाव जाहाथे जेब्लायबो खामानि मावनो हाथों, बेखौ जों जेब्लायबो आसा थियो आरो जेब्लायबो बिथांमोननिफ्राय जोङो बोसोन आरो जि बोर बेखौ मोनलांबाय थागोन, बे मोनसे मिजिंखौ जोङो दोनो। बेजों लोगोसे गाबोनहाय जिहेथु मुलुगनां आइजो सान, बे मुलुगनां आइजो सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै फिसायै जे गायसनथाय सानखौ जोङो फालिबाय आरो बे फालिनायजों लोगोसे गाबोनहाय जोङो रायजो राजाखौ लानानै सावरायनाय मुलुगनां आइजो सान, बे सावरायनाय हाबाफारिखौ लादों कुमारिघाटायावनो। आरो बेवहाय गासैबो रायजो राजाया जाहाथे बाहागो लागोन बेखौ मिजिंथिदों। मानो होनबा आइजोनि माखासे जेंना दं, जायखौ जोङो हौवा माहारिया थोंजोङै सुस्रांनांगौ जेंना फैयो, थोंजोङै जोङो बुजिस'नो हाया। आइजोनि गेजेराव गोबां माखासे जे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौबा आइजो माहारियानो दायथ' लानांगोन आरो बे दायथ'खौ बर' बिमा गौथुमा दिनै लाबोदों। आरो बेजों जोङो एसेब्लाबो माबा मोनसे सुस्रांनो हागोन, बे मिजिंखौ जोङो थिदों। आरो बेवहाय जिहेथु मोन 14था जिल्लाखौ दानानै लानाय जाबाय बर' आइजो जे बर' बिमा गौथुमा। आरो बे बर' बिमा गौथुमा जे मोन 14था जिल्लायाव दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। आरो गाबोन मुलुगनां आइजो सानखौबो मोनफ्रोमबो जिल्लाया बे हाबाफारिखौ लागोन आरो मिरु नाङै तामुलपुर जिल्लानि बे कुमारिघाटानि बे सुजित नार्जारि अडिट'रियामाव जों सानसेनि हाबाफारि लानानै बे खुंफुंगोन आरो बेवहाय गासैखौबो नुजाथिफैनो थाखाय जों हांख्रायबाय। गोजोन्थों।